बिथांखौ लोगो मोननानै आंनि रंजानायखौ आङो बुंबाबो बुंस'नो हाया। सोर मावदों बायदि बेफोर खामानिखौ? दिनैहाय आंनि फिसाया गबोबाय, बेनिखायनो आं हाजासे हामबाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आरोबाव मोनसे गोजोनथाव खौरां, जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आमटेका हालामनि सासे बिथां एनन एबा एरख' होननाय बिथाङा दिनै जोबथेसालिनिफ्राय 10 बोसोरनि उनावहाय न'आव फैनाय। दा बिनिनो भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना नायलांदो। माने मोनायावसो सफैनायखाय मोनायावनो भिडिअखौ खालामनो गोनां जाबाय। आं गारिनिफ्राय जागायबाय, थांगासिनो दं जायगासिम। आमटेका बाजाराव दं। आमटेका बाजारनि जायफोरा माने दावहारु बिथांमोनखौ अनसुलाफोर, अनसोग्राफोर, सापर्टिभ मानसिफोर, बिथांमोना नैबे हरनि बेलायावब्लाबो माने नेनानै दं। नायनो हागोन। ओरैबो दङ नै सारमोन, नै ओरै सार सासे, ओमफ्राय ओरैबो दंजोबो नै बेलाय बिसोर गासिबो माने सिगांनि लोगोफोर, फ्राय गासिबो Ex-NDFB जोब, जेसेबां दं बिथांमोनाबो गासिबो माने बै समाव बावसोमबोनायखा। जास्ट बेनोल', सोरबाबा जोबथेसालियाव थांनांदों, सोरबाबा थांनाङाखै, खिन्थु जोबथेसालियाव थांनानै फैनायखौ लोगो मोनफिनगोनखाय खुसियै नेनानै दं आरो नै बेलाय। अब्ला सफैबाय नै, नेयैहाय नैबेफोर गारियानो। दा नोंथांमोनाबो नायनो हासिगोन। बेयावनो बिथांमोना एसे बरायग्रोगोननो, ओमफ्राय माखासे हाबाफारिया गावसिनि असे न'आवहाय जागोन। रंजानायजों हरखा गावलायनाय, एथम बमा गावलायनाय, आखुन्दैया माबायदि गिदिंलायदों नायदो नै। दा नायदो नोंथांमोना Ex-NDFB बिथां मानगोनां एनन बरगयारि बिथां नै। दा बिथाङानो 10 बोसोरनिबो बारा जोबथेसालियाव थानो गोनां जादोंमोन। नैबे बिथाङानो नै नायदो, जोंनि आमटेका हालामनि बिथाङा। दा नैबे बाजारनिफ्राय, आमटेका बाजारनिफ्राय न' फारसे थांगोन, बेनिफ्राय लानानै थांनाय जाहैसिगोन नै। बे बाइकजोंहाय बिथांमोना लिड खालामगोन, बेनि लोगोफ्रा। बेबायदिनो जों दा आमटेका बाजारनिफ्राय साहा मिलन बाजार खाथियाव नालाय न'आ, बेवहाय दावखोलांगासिनो दं। सिगांजोंबो गारि दं, उनजोंबो गारि दङ। ओमफ्राय जों सानैजों बेखौ सालायहोबाय आङो। जोङो प्रकाश बिथांखौ सालायहोबाय गारिया, ओमफ्राय आं खेबलाबायदों। सिगाङाव नैबे स्करपिअ'नि सिगाङावहाय बाइक दङ, 10-15थासो बाइक दंबावो आरो। जोङो मोनहां जाबाय। बे जायगाखौहाय खोजौगुरि ना माबा होनो, आमटेकानिनो। नेनानै दङमोन न'खरावबो गोबां सुबुंफोर, गामिनि जाथि बाहागिफोर आरो बिनि लोगोफोर। नायदो नै, दा बिथांखौहाय आर'नाइ सोयै मान बावनानै बरायगासिनो दङ नै। गावनि असे न'आवहाय दिनै बेसेबांबा गोबाव 10 बोसोरनि उनाव। Bolanguri rimlan sarkan sagra.
बेबायदा हागौमोन गोजोननाय होनांगौमोन आं नै दासो लानोसै आरोखि 아이고 미니문 나와. दिनैहाय गोबावनि उनाव नोंथांनि असे फिसालाया जोबथेसालियाव भुगिनांनानै दिनै न'खर फारसे सफैनानै गावनि आंगो सुबुंफोरजों लोगो मोनलायफैफिनबाय दा बेनि सायाव बेसेबां गोजोननाय माबायदि फोरमायनो सानो दिनैनि दिनाव आंनि गोजोननायखौ आं दिनै फिसाखौ लोगो मोननानै आं दिनै आंनि रंजानायखौ आङो बुंबाबो बुंस'नो हाया आं सिगां दुखुआवहाय आङो मोदै गयोमोन दुखुनि जुनै आंनि फिसानि जुनै रंजानायखाय आं मोदै गयोमोन दिनै आङो रंजानायनि मोदै गनायखाय बिराद आं गोजोननाय मोनदों आरो बिनि लोगोफ्रा फैफानायखाय रंजा बाजा ससे लामावबाबो दोनबोफालायनायखाय बिराद गोजोननाय मोनदों आङो दा बेफोर गासै खामानि जानायनि थाखाय नोंथाङा सोरखौ बाख्नायगोन सोर मावदों बायदि बेफोर खामानिखौ आंथ' दा मा बुं आंथ' गुदिबो मिथिया बिजौबो मिथिया आं दा मा बुंनो बिदि जादों आरोखि आं दा मा बुंनो दा ओरैनोबो नुजायो ओरैबो नुजायो आंथ' गुदियाव माबोरै थाबायदों आं बेखौ मिथिया एक नम्बर जोंनि थाखाय खाथि सोनाया प्रसेनाखौ आङो बाख्नायनांगोन आरो प्रसेनखौ बाख्नायनांगोन आरो बियो एसे गावनि फैसा गारनानैबाबो खाथिसिनदों आरो गावनि गारि एसे दङ खाथिसिनदों एखमबा बियो जोंनावहाय 2-4 आना फैसा बिनानै थाव सोनो एसे बियो जों हरनो खाथिनो बिराद बियो खाथिसिनदों आरो ओमफ्राय आइयालाय मा फोरमायगोन दिनै बै समाव जों खेबसे फैलाथ' जोबोद माने दुखुजों मोदै रुखु हुगारनानै भिडिअफ्राव खोथा बुंदोंमोन खिन्थु दिनै गमामायैनो सफैनो हाबाय नोंथांनि असे फिसाला जाय जोबथेसालियाव दंमोन माबायदि गोजोननाय मा फोरमायगोन खुलुमबाय आं रायजो राजानिफ्राय आंनि बुंनांगौआ बेनो जे दिनैहाय आंनि फिसाया गबोबाय बेनिखायनो आं हाजासे हामबाय जेरै जोङो दाख्लिनिफ्रायनो थांदों जोङो लायस' फायस' खनथाम खनब्रै जाबाय जोङो हर थाहैलायबाय जोङो ओमफ्राय आरो फैबाय आरो थांबाय आरो जोंखौहाय मैयाहाय बिदिनो गोदाव सोराव जोंथ' जायाखिसै नालाय जों जागोन होननानै सानदोंमोन खिन्थु जायाखिसै अब्ला जेला जाया होनना खोनादों जोंनि गोसोआ एकदम गोदाव सोराव जाबाय आरोखि एकदम गनाय नंले नामा आरो जाबसिनबावबाय नामा बिदि सानदोंमोन आरो दा जों जेब्ला आं खोनाफिनो अब्ला जोंनि गोसोआ रंजाफिनबाय आरो जा खुसि जाबाय जोङो रंजाबाय दिनै जों गावनि फिसाखौ मोनलांनायसै होननानै जों जा खुसि जाबाय आरो ओमफ्राय जेला जोङो मैया हर थादोंना बेवहाय जोंखौ माबाया दानस्राङा जा मदद होदों आरो बिसिना जोङोहाय होदों जानो थाखाय होदों आरो गावसोरनो गासैबो बानजोबदों आरो ओमफ्राय फुङावबो जोंहाय जानायनि ब्रेकफास्ट बिदि आरोखि दा बेखौबो आं बाख्नायो आरोखि बेखौबो बाख्नायो आरो जोंनि बे लकेलनि बागमारानि प्रसेन आं बेखौबो हाजासे हामबाय होनो आरोखि दिनै आंनि फिसा गबोबाय आंखौ रायजो राजाफोरनि सिगां आं बयखौबो हामबाय होनो आरोखि